खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि निउज 8 बड' चेनेलाव फिन बरायफिननाय जाबाय। बोथोर गाज्रिनि थाखाय हेलिकप्टार बिरनो हायैनि स्किमनि चिफ मिनिस्टार श्री प्रेम सिंह तामां बिथाङा क'क्राझारनि CIT गेस्ट हाउसआव थाथ'नो गोनां जायो। बेजों लोगोसे फैफादोंमोन स्किमनिनो टुरिज्म मिनिस्टार श्री बेदु सिंह फान आरो UD आरो SD डिपार्टमेन्टनि मिनिस्टार श्री अरुण उप्रेति। बिथांमोनखौ बरायनो थाखाय BTRनि चिफ प्रमद बर' आरो बिथांजों लोगोसे BTRनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारियाबो थांनानै लोगो हमहैयो।